लोगोफोर दिनै भुटानाव थांदों जोङो नैबे जोंनिया गारि सालायग्राया सिन्था गैया दावबाय थादों दसे उनाव नुगोन नोंथांमोना भुटानखौ Bajor tangan tahu pernah nggak? Dari mau aja lah mana belbari korotak lah beres udah proses banget kayaknya apa ada Budan गेटनिफ्राय सफैबाय फिल्म बानाय नामा जों बे ना एक्टरा याहु WWF बुलायनो इज्जा देलाय बिथाङा नै नायदेर लोगो एकदम रोमान्स बायदि सानै लोगोफोर दाउ बासा एजेक्टिव नेस्ट नोंथांमोना गोमो औवा नुदों नामा लोगोफोर गोमो औवा नुवाखैबा नै नायना लादोर नै गोमो औवा एकदम कालार फोनाखै नै नायना लादोर लोगोफोर कालार फोनाखै एकदम माबा प्लास्टिकनि बायदिसो लगायनाय बायदि नायदोर इ जायगाया मौ दङ मिन्थिबायना भुटानाव दङ भुटानाव फैनानै बेखौ नुफैबाय आङो बहुद नुफेराखैमोन आरो जोंनि गामियाव जोंनि जायगायाव गैया आरो बेबायदि गोमो औवा नै नायदोर लोगोफोर ए देखो नायदोर लोगोफोर कमेन्ट खालामब्लानो जाबाय जायनियाव दङ दानफायनानै लांनो हानायबाथ' मोजां जाबाय ओमफ्राय फिसायावनो ओरैबायदि जायो आरो ओरैबायदि जायो फिसायावनो औवाया नै मागोदै मा डिजाइन लै लोगोफोर औवाखौ नायबाय हाथ्राखा नायदो लोगोफोर भुटान पलिस